खोनासं ओइ नोंलाय गन्दायलाय मा हानो नोंखौ बुसताबनो आं बिदादानिसो लोगो आंनि लोगो नङा जाहानि हायाव थानानै जाहानि ओंखाम जानानै खान्थाल बेगर जानानै ओमफ्राय समफ्रें जानानै नों इदि बाथ्रा बुंदो दिहुन जल्दि दिहुनजोबना हो मा जादोंमोन दे गवाखै दखन गवाखै दखन उदै सिङावसो थायो बख'जोब मा मिथिगौ मानो जादोंमोन दा मानो आंनि लोगो नङा होनना बुंदों होनबा नों दे बख'जोब होनदों गोख्रै नङा अ नंगौ ओंखायसो बासिलांबाय आंथ' बिदादानि लोगो जायाना लोगो जाया खामा हम मेगनाव हम गन्थङाव हम जै बाथौगुरुनि होनना बुं जय बाथौगुरुनि कृष्ण अ थेंक इउ थेंक इउ